खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआ नोंथांमोना बांसिनानो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैहायनि भिडिअआ मा। दिनैहाय आङो बाजैखौ फट'शुट खालामनो नागिरदों आरोना। ओरैनो माने जेबो केमेराथ' गैया, मबाइलजोंनो खालामगोन। ओमफ्रायो गावनि बेबायदि स्पेशल माबायाव माने फट' इदि लाखिना बा भिडिअ दोननो हाबाथाय माने उनाव गावनो नायफिननो हायो आरो जेनेबा जोंबो गोसोखांबा नायनो हायो। बे हिसाबै माने आङो फैनायावनो माने फट'शुटखौ खालामखानानै माने माबानो नागिरदों आरो बाजैयाबो खालामजानो नागिरदों आरो आंबो खालामनो नागिरबाय नालाय। ओमफ्राय आं नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो नागिरबाय। ओमफ्राय बयबो नोंथांमोना जोंनि बाजैखौ मोजां कमेन्ट खालाम। कमेन्टखौथ' बयबो नुखायो नालाय, जोंनि बाजैयाबो जोंनि भिडिअखौ नायखायो नालाय। ओमफ्राय नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय। दा मास मोनसेल'सै आरोना। ओमफ्राय बेबी गार्ल नङाबा बेबी बय फैसिगोन। ओमफ्राय बिनिखायनो नोंथांमोना बयबो मोजां कमेन्ट खालामहर। ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै। ओमफ्राय बिनि सिगांनो दा फुंनि ओंखाम जाना लाग्रोनो नागिरदों। ओमफ्राय बिनि उनावसो जोंनि बाजैखौ फट'शुट खालामगोन आरोना। फट'फोरखौ माने आं देखायना होगोन थिखांखांनायनि उनाव, आरो भिडिअखौबो एसे आं खालामनो नाजागोन आरोना। बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। आरो बावगारनाङा नोंथांमोना मोजां कमेन्ट खालामहर। एकदम माने गोसोखौ गोजोननाय मोनो ना, मोजां कमेन्ट मोनबा, सोरनिबा मोजां अननाय मोनबा, नङा होमबा? बिनिखायनो नोंथांमोना जायफोरा नायगासिनो दङ बयबो मोजां कमेन्ट खालामहर आरो मोजां बोर हर, बेखौनो आं आसा खालामबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामनोसै। दा फुंनि ओंखाम जाग्रोना लानोसै, बिनि उनाव फट'शुट खालामगोन। सुनो होगोन नामा? ओंखाम जानोसै जोंहा फुंनि नै राङालावजों आलु ओमफ्राय सयाबिन ना? राङालाव होनबा सोरबा बुजिया, जोगोनार ओमफ्राय बुद दालि बाथोन दाउदै जानोसै फुंनि ओंखाम जानानै लदलांनोसै। आथुर न'आव मानसि थानायबा थाबावगौमोन आं हरसे, रायलायनो हायाखैमोन बोरमाखौबो गोजाना बिबाजै माखाखौ लोगो मोनबा। आरो केमेरानि उनथिंबो सासे दङ, बेबो बिराद मिलायबाय सानसे लोगो मोननायावनो। दे आं हर जि गिबाय थादों बाजिनाव नांजानो फालाफ्रानो गोजान सोमोन्दो जादों आरो बाजिनाव नांजानो होननानै आंबो सिटारना उन्दुदो इजा नांजानो सिटारा बुधबारना तामान टिसु जादों ना जों खागोलै जोंहा बाजिया ओइनो साननैसो बावबा गोदान मेम्बार नुनो मोनगोन नोंथांमोनाबो जोंहानि बेबी गार्ल ना बेबी बय। जोंहा दिनैहाय बाजैमोनानिफ्राय थांनोसै। हाबा जानानै बाजैमोननावसो दंफैयोमोन नालाय जोङो। ओमफ्राय बाजैखौ एसे फट'शुट खालामना गालांनि मबाइलजोंबाबो। ओमफ्राय देलायगासिनो दायो नै दख'ना गानहोनि र' मोजांनो। इस आं गानहोआबा जाया आरो गानहोनि र' होनफ्लांदो। ओइ मबेखौ गानहोनांगोन हा नानि नाय माबानि अनलाइननि दख'नालाय नों इखौ मोजां नुदो ना नैखौ मोजां? नै अनलाइन दख'ना गानो। इयो माबा गैया फालि नैयाव फालि दङ। नैयाव फास्रा गैफाया ना? नैयाव दङ नैयाव। इखौ गानबाय थायो, इखौ गाननो होआखै, नैखौनो गानथों। इखौ गाननो होनोसै बाजैखौ फट'शुट खालामना गालांनि। नैलाय ब्लाउसआ हैनो खोमा ना बाजै? इनि ब्लाउस गैया। इयो मिलायगोन खोमा? गुफुरबाथायबो मिलायगौमोन ब्लाउसआ, मार मिलायगौमोन गुफुर गैया। इनि गथ'खौबो आरो होनदो बाजै ब्लाउसआ गुफुर गैया? आयना गैया नामा? ब्लाउस गुफुरजों मोजां नुगोन इजो। फैसायावनो आमले आखायाव गानग्रा नैयो बाजै नाहरलाय नैयो ना गोजाजोंसो मोजां नुगोन, आंबो हमना मोनलाय लांलाहाय। गोजाखौनो गान दे बाजै, गोजाखौनो गान होनदो नै इखौनो। आयु थास'आ
थाबावनोथ' लुगैदोंमोन बिबाजैखौ गारना थांनो बादोंमोन खिन्थु उपाय गैया जोंहाबो न'आव रावबो गैयाना थांनांसिगोन थाया दिनै थाला मैयाबो बिदिनो थाथा होनना लाखिथारदों थांनो ओंखारदोंमोन जों मोनाब्लिबाबो उपाय गैया थाबाय दिनैसो हर थाफेरदो न'आनो बारा गोजान नङा फैबाय थायोना खाथि मोनो आङो गरमथार दिनै सान्दुङा जि गोसा जाखागोन बायदि मोनदां नै जोंहा फट' आरि दिखांबाय नै गोलोमफ्रुजोबलायबाय सान्दुङा दुंलायबाय दिनै जि गरमखा फट' एसे थिखांबाय जोंहानि बाजैखो ओमफ्रायथ' थांसै ना मोनहैगौ मानि एसे सान जासिगोन जोंना सान्दुङाबो गोसाथार खम गरम मोनगोन ना आंखो खानायखौ खाथुबनांसिगोन आं खानायखौ थेवबाबो हाबायानो हाबा दा मैया फार्स्ट जाजेननायनिफ्राय एबारैनो हाबायानो हाबा दा अखा हायाबा एख' नङा र' थांजागोन थांनायावनो दं जोंना सोरबा खबर होबा नोंथांमोनाबो सोरनिबा हाबाबा जोंनि भिउवार्सफोरनि खोन्थाहर थांगोन थांगोन एड्रेस हरबानो थांगोन नागिर एसे देवानि जानांगोन होमबासो गोदान गोदान लोगो मोनो ना सिनाकिबो जायो थांनांगौ एसे आरोथ' आं हारसिं थांखायाना नोंबो थांगोन ना लोगो फाल्तु खालामनाङा माबाय न'आवबो इदि होनो मालायनि न'आवबो आलासिनि न'आवबो इदि होनो ना इयो मिथिगोन ना फाल्तु मानसि आंनि गन्थङा नाफे नामा नोंनि साय खत्त' मोजांसिन र' बाजैखौ दसे नेथ'नि थांसै ओमफ्राय ना आंथ' रेडियानो नै लाखाबाय दहायनो रेडि जानो होनायखायसो नङाबा जानायानो नङामोन एसेबा लेट जानासो मिथिदो आलासिनि न'आवबाबो माने इसबाबा खारखाया आरो इनिया न'आवबाबोथ' न'आव फोजाबाबो मोनगा कुम्भकर्णसो आरो आलासिनि न'आवबाबो माने फोजानांगोनानो इखो आं फोजायाबा थरानो मोनायो थारमाने आंखो माबा मोनदो खोमा एलार्म मोनदो खोमा फुंबा फोजाग्रा माने थरखौनो मोना थांसै दा